इसोर थांजोबदों दे दिनै मैगङा आंनिया। आंलाय थांनाय नङासो सानदोंमोन। ओइ मेथाइ रायख'आ नापेया फन हरबायानो खोना। आंलाय नापे सानदोंमोन। हेलौ हेलौ खबाइसे आब' मा खौरां? ओइ मैगं फाननानै दासो न'आव फैदों र' आङो। नोंहालाय माथो खालामदों? मा खबर नोंहालाय? आंनियालाय खबरा मोजांथ' र' आब'। ओमफ्राय नापे मोना न'आव फैला नामा आब'? नापे मोना थांथ'वाखोना दे। मानो? नङा माने ओरैनो सोंबाय आब'। माने बिबथियाबो सोंगासिनो नापे मोनालाय माला फैगोन होननानै। नापे मोना थांथ'वा दे, आंजोंनो थाथ'गोन बिसोरो। दे होमबालाय ओरैनो खबर लाबाय। ओमफ्राय नोंहालाय आब' एक्टर गोदानालाय मा खबर? हासार फोनो थांदोंमोनहाय, फैबायना फैयाखैथाय न'आव? गुमा खफायाबो थांफादोंमोन र'। दे बिदिनो सोलिना जादो आरो। माथो खालामबावनो आरो। दे होमबालाय दोनथ'नोसै दे। माने आं न'आव मोनहैयाखै, न'आव मोनहैबाथाय फन खालामगोन दे सम मोनबा। दे जागोन दे आब'। दे। आंनि फिसाजो नापेखौ खामानि मावनो होसोयो खोना बियो। गावगाया खामानिखौनो मावा खोना, नापेयासो मावजोबो खोना, बेनिखायनो नागिरबाय दं बियो। रुवाथि सानना लादों ना मायो बियो आंनि फिसाजोखौलाय। आरो आङो आंनि फिसाफोरखौ नोंसोरजों दोनफानो हाया। मानो होनबा नोंसोर खेबफा खेबफिथार जालांबाय, सिगां बेफोरबायदि नङामोन। आंनि फिसाफोरा नोंसोरनियाव थानांगौबा बेथो भिटामिनानो जानाय नङाहाय। थाथो आंजोंनो थाफादो, हगार हरलाहाय आङो आंनि फिसाफोरखौ। बेयावनो ज' मिलायनानै जानोसै जोंहा, मावै दाङै बेयावनो जानोसै। टाइमा खैथा जाखो? आयु माथो दासो 11ता। दायो दसे थानानै संगोन। 12ताफोराव संनोसै नामा? ओरैनोबाबो 2:30 3ताफोरावसो जायो। दसे उनाव संनोसै। दसे राहुलजों रायज्लायहैनि र'। हेलौ आब', आइया लोमजादों, नोंखौ आइया न'आव फैनो होदों। मा? आइया लोमजादों? लोमजादों, मैया हरनिफ्रायनो लोमजादों, नोङो न'आव फैदो गाबोनो। दे होमबालाय आंलाय साननैसो थाबावगोनसो सानदोंमोन। गाबोन थांसै दे होमबा। फै, मानोथ' थाबाय थानांगौ, न'आवबो खामानि दङना, आंबो आरो फरायनांगौ। दे जागोन दे, आं गाबोन थांगोन दे। दे फैगोन होननानै फैयालासिनो थानाङा आरो, आइयाबो फैनो होदों। आइयालाय मोजां थानायाव नोंखौ लिंहराखैमोन, नाथाय दा लोमजाबायना नोंखौ न'आव लिंहरबाय। दे, मा गोसाथार जादों नामा लोमजानाया? ओमफ्राय मुलिफोर जादोंना जायाखै? होदोंना होआखै मुलिफोर? मुलि जादों, थेवब्लाबो हामाखै। मुलिफोरखौ जाहोबाय था दे। जागोन दे, नोङो गाबोन फै आब', फैथार। दे जागोन दे, आं गाबोन थांमारगोन। ओमफ्राय दा आइया मा खालामदों? ओंखाम जानो हादोंना हायाखै? एसे हादों, बारा गोसाद्रायबो जायाखै देनाय, थेवब्लाबो लोमजादों आरो। बारा गोसाद्राय जायाखैना? जायाखै जानायालाय। दे गाबोन थांगोन दे आं, दे दोनथ' दा। जागोन दे आब', गाबोन फुङावनो फै। दे दोनथ'। आइयाबो दासो लोमजानो मोनबायना। आंलाय साननैसो थाबावनो सानदोंमोन। राहुलखौ गारना थांनोनो गोसो गैया आंनिया। राहुलखौ बेसेबा मिस खालामबाय थागोन आङो न'आव थांबाबो। राहुला आंखौ मिस खालामगोन ना खालामा आं मिन्थिया, नाथाय आं जोबोद मिस खालामखागोन। आं गाबोन थांनोनो गोसो गैयामोन, साननैसो थाबावनो सानदोंमोन। आइयाबो मा लोमजालायखो आरो। राहुलजों रायज्लायहैनो र' दसे, दिनैनिफ्राय मोनखाला। राहुलालाय मा मबाइलखौनो चार्ज होआखै नामा इयो? माबा रायज्लायनो लुबैबाबो रायज्लायनो मोनालै। चार्ज होना लानो हाया आरो बियो। फनखौनो खालामनि खेबसेबाव। रिं जादों एबार रिं जादों। दानना होदो। आरो खालामबावनो खोबा दानना होग्रा आंनि फनखौ। आया आरो दानना होबावदों। मानो बेफोरबायदि खालामबाय थायो बियो आंखौ? आरो माथो बियो न'नि मानसि थाबा मबाइलखौ अन खालामखाया। होनबा मानो रिसिभ खालामाखै बियो? आंनि फनखौ दानना होदोंना, आंबो खालामबाय थागोन नोंखौ। दहायनिफ्रायनो रायज्लायनो होननानै सानबाय दङ, माबा खेबसेबो हराखै। आरो साला आंबो हरबाय थानानै डिस्टार्ब हरबाय थागोन आंनि फन दानना होग्रा। मबाइलखौ साला अन खालामनानै अफ खालामफिनो बावदोंमोन आं, लाइमोनासो हरबाय थाबाय। मा खेबसे रिसिभ खालामाबा मानो फाग्लि रखम हरबाय थायो? राहुल, दहायनिफ्रायनो फन फैगासिनो माथो, मानो रिसिभ खालामाखै? माबालै, आंनि सासे लोगोनि
दानो रायज्लायबानो रायज्लायबाय थागोन आं बियो फन हरबाथाय रिसिभ खालामनोनो बाखांनाय मोनो बेनिखायनो रिसिभ खालामाखै थाथोलै अ नंगौ नामा औ दालिम औ आङो गाबोन थांमारसिगोन राहुल अ थांमारगोन नामा गाबोन थांमारसिगोन न'आव औ राहुल थाबावगौमोन आं साननैसो नाथाय आइया लोमजादोंना अ नङाबा थाबावनो हागौमोन ना औलै राहुल नोङो आंखौ थायैखाय गाज्रि मोननाङा दे मालाबा फैबावगोन दे दे मोना दे मोना दा नोंसानि आइया लोमजादोंबालाय आरो मा मोजांसो मोनदों मानसिया नों थांगोनखाय नोङो आंखौ मिस खालामगोन ना खालामा राहुल आं खिन्थु नोंखौ जोबोद मिस खालामगोन आं नोंखौ नागारना थांनोनो गोसो गैया नाथाय मा खालामबावनो आरो आइया लोमजाना होबायना साननैसो थाबावनो सानदोंमोन औ आंबो गाबोन बेसेबा लांदांदां मोनसिगोन नोंखौ मिस खालामबाय थागोन आंबो नोङो गाबोन थांमारगोनबा औ राहुल माथो खालामबावनो आरो आइया लोमजाबायना नोंखौ जोबोद मिस खालाममारगोनलै आं दालिम नोंखौ थांजानो बासोदोंमोन आं नाथाय नोंसाया मानो लोमजाना होनांगौ देनाय दा नोङो गाबोन थांमारगोन आरो न'आव आंखौ नागारनानै आं जोबोद मिस खालाममारगोन लांदांदां मोनमारगोनलै आं थानो सुखुनाय नङा नों थांबाथाय फन हरबाय थागोन ना जोंहा रायज्लायबाय थागोन भिडिअ कल खालामबाय थागोन भिडिअ कल आंनिया मबाइलानो बेटारियानो गाज्रि जादोंबा बारा मोजां नङाथ' माबायानो थाया चार्जानो थाया आरो भिडिअ कल खालामबाथ' चार्जानो लोगो लोगोनो जोबखागोन दे नोङो बारा टेनसन लानाङा आङो आइनि लोमजानाया हामबानो फैफिनगोन मा ओं फै दे बांद्राय अभार एक्टिं देखायनानै दा फैबावनोसो ओंखारबावबायना बिदिनो सम सम फैबाय थासिगोन दे आङो दाथ' आरो नोंसानि न'खौबो आं सिनाय हानाय जाबाय हारसिं फैनो हाग्रा जासिगोन बिहामजो मा नोंसानि लोमजानाया एसेबा हामाखै नामा इयो ओहोलै आयै हामाखैनो होमबा बिहामजो नोङो गाबोन थांमारसिगोन आरो ना औ आयै थांमारनांगोन आं गाबोननो दे होमबालाय माथो खालामबावनो आरो उफाय गैया आंलाय साननैसो लाखिबावनो सानदोंमोन दे आं आइनिया लोमजानाया हामबाथाय फैगोन दे मालाबा सम मोनबा दे फैबानो जाबाय बिहामजो नों दा गाबोन थांसिगोन ना बेसेबा हास्रिस्रि मोनसिगोनहाय आं दे आं सम सम फैबाय थागोन दे आयै आंथ' दा न'खौबो सिनायखाबाय नोंसानि न'खौ औ बिहामजो फैबाय था दे सम सम जागोन दे आयै नोंसोरखौ गोसोखांबानो फैबाय थागोन आं दे बिहामजो ओमफ्राय आयै दिनै मा ओंख्रि संनांगौ माबा बिहामजो दालिखौनो संना दोन आङो सगाव थांनि र' बेदर एसे लायना फैनि औ दे जागोन दे होमबा लाय आङो होमबा ओंखाम आरो दालिखौ संना दोननोसै दे बिहामजो दिनैनिफ्राय नोंनि संनाय मोनजाथ'ला इस मोनजाबाय थागोन दे उनाव आयै औ मोनजानायालाय मोनजागोन र' दे अब्लालाय बिहामजो आङो सगाव थांना फैग्रोनि र' औ दे आइ थां आंबोलाय न'आव थांनो गोसो गैयामोनलै आयै नोंसोरखौ नागारनानै आरो राहुलखौथ' बेसेबा गोसोखांबाय थागोन आङो सनिया सनिया फैलाय जों मायो औ अबावबा थांनो नागिरदों नामा दहायनिफ्रायनो गाख्रबगासिनो बिहामजोखौ सिखाबाव लांगोन होननानै खोनायाखै नामा नोङो खोनायाखैथ' आङो जेबोखौनो थाल लाया नोङो अबाव खोनानो मबाइल नायनायावनो गोसो होबाय थायो ओमफ्राय माबा जोंनिया फैनायाव एसे गोबाव जागोन नोङो ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना दोनजोब दै ओमफ्राय माबा ना गिदिर दङ माने रौ ना गिदिर गिदिरथार बेखौ सायनानै नोङो संना दोनबानो जाबाय मैथाजों मा आं ना सायनांगौ नोङो नाखौ सायनानै गालांनो हाया आरो नाया खारसियोलै मोनामसोयो मानो बेफोरबायदि आयै आं ना सायनो हानाय नङा जानोबा हायो माथो सायनो हाया नोङो हा जानाया बेलेग ना एवबाथाय मोदोमोसो नाथाय गोथाव बेसेबा खारखायो मोनामसोयो आं हानाय नङालै आयै मानो हाया जानो बेलाय नाल'खौनो सायनो हाया नामा आं गोबाना लागोनलै आयै आं गोबाना लागोन आं नाखौ सायनो हानाय नङा थां नों सायना गालां ना खाथि गथ' साला नोङो ना मानैल'खौनो सायनो हाया आं साला डक्टरनियाव थांनो ओंखारदों नोङो आंखौसो ना सायनो थिनदों थां गोख्रैनो नाखौ सायथां डक्टरनिफ्राय फैना जुदि मैथाजों ना ओंख्रिजों ओंखाम मोनजायाबा आङो नोंखौ गारा थांदो नाया सायहैदो सेवगोन अबावबा जादा दहायनो लाबोदों नोंलाय दहायलाय मानोथ' सायदि आरो मोस्रोम बाजैखौथ' सायनो होनो हायोमोन ना मालाय सायगौमोन नों सायाबाबो सम मोनाखैमोन जोंफोरो आरो मोस्रोम बिहामजोनिया उदैया सागासिनो एसे एसे बे डिलिभारि मानसिखौ ना सायनो होनांगौ नामा डिलिभारिबाबोथ' नाखौ सायनो हायोना नोंबोथ' सायनो हायोना थां
थांदो थां नाखौ सायना दोनदो सायनानै एवना दोनखादो नङाबा सेवगोन बा नाबो सायनांगोन ओंखाम ओंख्रि गासैखौबो संजोबनांगोन मा गासैबो खामानिखौनो आं मावजोबनांगौ आरो हारसिंनो आंथ' ओंखाम गोजा संना दोननो हायोमोन ना फैनानै ओंखाम गुसु जाफैनांगोन नामा ओंखाम गुसु जानो मोजां मोना आं थां दाबो जेबो नङा थां गेसावसो संगोन नोङो अरावथ' सङाना माखौ एसेबां बायो थेवब्लाबो ना सायनायखौनो बायो आङो जेबो बानांगौ बाथ्रा गैया बेयाव थांदो थां सायहैदो थाम्फै दांग्राफोरा बाजोब्बाय खोना आरो बिदै दैजोबना गालांबा मोनजानाय रखम मोनगोन गथ' थांदो थां सायहैदो आंनिबो गोरोन्थि दङहाय सिगांनिफ्रायनो एसे एनला खामानि मावनो होनांगौमोन मोनसे खामानि मावनो होआमोन ना बेनिखायनो बेसेबा बादुलि जालांदों दा थेवब्लाबो एसे मावग्रा जाबाय र' रायनायनिफ्राय बिहामजो बिहामजो जायाखै नामा आबा जाबाय दे आयै थुदो दे जाबाय बालाय थुदो होनबालाय र' ओमफ्राय आयै नाखौ सायदोंना सायाखै नोंसोरो आंनिबा सायनानै एवना दोनखानांगौमोन सनियाखौ सायनो होदों आं ओमफ्राय सायखांनानै मैथाजों संनो होदों सायनो हागोन बियो आं सायदोंमोन ना दहाय बुंनायबा आंबो बावना दंमोन आंहा दे सायथों बिबो होनबासो रोंगोन बियो मोजाङै औ नंगौथ' आरो गावगायानो सिगां जेबोखौनो मावनो होआमोन मावा होनबाबो जेबोखौनो बुङामोन औहाय आंनिनो गोरोन्थि एसेबां सिख्ला बिमा जाबाय खामानिखौनो मोनसे मावनो होआमोन आंबो बेनिखायनो बायो आरो बादुलि सिगांनिफ्रायनो माविखायनो नंगौथ' र' ओमफ्राय बिहामजो उदै सानाया हामबायना हामाखै एसे साबाय दं आयै थुदो होनबालाय थुदो थु आयै